रायजो राजा नोंथांमोना गोबांथार बाथ्रा नुबोबाय जे दिनै बिखायाव बेराम हाबबाय नामा बिखायावबो दिनै भाइरास हाबबाय नामा दा बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशनाव दिनै मा नोंथांमोना कन्ट्रभार्सि नुबाय थायाखै मालाबा रबिनि एक्टर मालाबा माने सोरबा सासेया दिनै बाथ्रा बुंनाय आरो दिनै नोंथांमोना नुदों बिदा गिदिर सपन आदायाबो गावनि पेजआव गोबां लिरगासिनो दङ फेसबुकआवहाय बिथांनि लिरनायनिफ्राय माने नोंथांमोना नायोब्ला थांनानै नाय बिथांनि लिरनायखौहाय माने गोबां माखासे सिङाव माखासे माने रहस्यफोर दंलायो आरो आं बेखौ दा फिल खालामनो हादों अब्ला नोंथांमोननो बुं रायजो राजा नोंथांमोन बे बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशनाव जायखौ सोरबा बिसा होननानै बुङो सोरबा बिखा होननानै बुङो दा बेयावहाय दिनै राजनितिक हाबमारदों नामा गेदेर मोनसे कुइसन सिखारदों आरो दे फिल्म एवार्ड दे रानबाय बेखौ नेसनेल लेभेलनि मानसिफ्रा दिनै प्रसार जाबाय मोनथिहैबाय आरो बेखौ लानानै माखासे सोरबा मोननांगौमोन सोरबा मोननाङामोन बेनि माखासे बाथ्रा ओंखारबाय सोरबा थायोब्ला मालाबाबो माने जुरि बर्डआव सोरबाया थायोब्ला माब्लाबाबो सोरबा फिल्मखौहाय बिदिनो एवार्डनि थाखाय हरला होननाय बाथ्राबो ओंखारबाय रबि आदाया गावनो बुंदों बाय माने पलिटिकेलि इनभल्भ दं होननाय मोनसे बाथ्रा दं दाना नोंथांमोनानो बुजिदो नोंथांमोनानो सानदो दिनै नोंथांमोनानो बुंबानो जाबाय दे आं बुङोब्ला दाय जागोन नामा रायजो राजा नोंथांमोन बुङोब्ला दाय जागोन नामा रायजो राजा नोंथांमोन बा बिखानि सोरबा सोद्रोमाया बुङोब्ला दाय जानाय नङा नामा बिराद गिदिर मोनसे कनफिउसन गोनो गोथो जोंनि गेजेराव सोरजिनायदों नाथाय जों बिखाखौ फोथांना लाखिनांगोन बिखाया गावनि माने गावनि माखासे मोनफ्रोमबो आफादानो माखासे रुल्सफोर थायो नालाय माखासे बिथांमोनाबो माने माइनर्सफोर थायोना दा ओरैबायदि मोनसे बाथ्रा सिखारदों सपन आदानि लिरनायाव आं मोनसेखौ नायदों जेब्लानाखि बै गेमसमेनखौ लानानै आरो सोरबाफोरखौहाय माने बैकट खालामनो थाखाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि बिखानि दैदेनगिरिफोरखौ लेंहरदोंमोन लेंहरनानै सावरायनानै बिथांमोनखौ बैकट खालामनाय जादोंमोन मोनसे बाथ्रा दै बिनि उनाव जेब्लानाखि बिथांमोननि समसिमाया माने बैकटखौ उथायनायनि समसिमावब्ला नाथाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टखौ लेंहरनाय जायाखिसै बेयाव मोनसे गिदिर कुइसन सोंदों आदा सपना जे होमबा बैकट खालामनाय समावबा जोंखौ नांगौ जाबाय डिस्ट्रिक्टखौ आरो बेखौ बोखारफिननायावबा डिस्ट्रिक्टखौ दाना नांला बे माब्रै जाथावगौ बे मोनसे गिदिर सोंथि सिखारदों बिथाङा कुइसन खालामदों बिखानाव सोंदों एकदम बिखाया सोंदों खिन्थु बिखाया दिनैसिम फिन होआखै बिनि सायाव बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशना बिनि सायाव खिन्थु माने दिनैसिमबो रिप्लाइ होआखै आदा सपननि सायाव आदा सपना आगुनिफ्रायनो गोबां बाथ्रा लिरबोगासिनो दं लिरदों बिथाङा लिरदों सिङाव गलमाल दङ रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो आं दहायनो सोंनाया आं बुङोबा दाय जागोन नामा रायजो राजा नोंथांमोन बुङोबा दाय जागोन नामा बिखानि सोद्रोमाया बुंबा दाय जागोन ना जाया होननाय मोनसे बाथ्राया माखौ होनदों आं नोंथांमोना दा नायबानो जाबाय जायफोर फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारो दा जाय फिल्माव एक्टर्सफोर ओंखारो जेनेबा सापस बा सोरबा फिल्म प्रडिउसारफोर दङ बिथांमोना मा नोंथांमोना सानो नामा बिथांमोना राजखान्थि मोननायाव गैया नामा निसय दङ सोरबा बिजेपिजों दङ सोरबा कंग्रेसजों दङ सोरबा बिपिएफजों दङ सोरबा इउपिपिजों दङ अब्ला जोंहा मा गोरोन्थि दंबावो बेहायलाय क्लियार ओंखारखाबाय ना पिक्सारा क्लियार ओंखारखाबाय ना अब्ला बिथांमोननि गेजेराव मोनदांथिफ्राबोथ' निस्सय माबा मोनसे साननायफ्रा फैगोन ना जायखौ दा बिथांमोना ससियेल मिडियाआव बुंसोलायबाय थादों दा जों बुङोबा आं दहाय होननाया आं बुङोबा दाय जागोन नामा होननाया नोंथांमोन बुङोबा दाय जागोन नामा होननाय बाथ्रा बे दा गतिके बर' रायजो राजाफ्रा फिल्म इन्डास्ट्रिखौ दिनैसिम अनसायदों एक्टर एक्ट्रिसखौ दिनैसिम सनमान होदों आरो बै समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा माने बै सावथुनाव बर' सावथुनाव जाय एक्ट खालामो जाय एक्टिं खालामो जाय रल खालामो बिथांमोनखौ फल' खालामबोदों बिथांमोना सावथुन मुलुगाव बिराद मोजां मोजां एक्टिं फाव खालामनोसै समाज सिबिनाय न'खर संसार दानाय समाज फोसाबनायनि बाथ्रा बुंबोनानै बेफोरबायदि मोजां मोजां एक्टिंफोरखौ रलफोरखौ माने दिन्थिनानै होयो प्ले खालामो नाथाय बिथांनि मोगथां जिउआव बिथांमोननि आखुआ मा नै दाना बेखौ नायग्रा दं दा रायजो राजाफ्राबो जाम्बा नङा जाय मानसिफ्रा रायजो राजाखौ जाम्बा सानो बिनि भुल बिनि बयनिख्रुइ जाम्बासिन मानोना दिनैनि दिनाव बयबो साननो हानाय बुजिनो हानाय गोहो दंसै जुदि बै बिथाङा जुदि
सिनेमायाव मोजाङै एक्टिं खालामनानै बिथाङा जुदि मोगथां जुदि रलाव बिथाङा जुदि सिखावब्ला बिथाङा जुदि गुन्दाब्ला बिथाङा जुदि समाजनि बारगा जुदि खामानि मावग्राब्ला बोरै जागोन नामा आरो बेफोरबायदि मानसिखौ मा जों सावथुन मुलुगावबो माबा जों बेखौ एक्टर हिसाबै जों रल प्ले खालामहोगोन नामा बेथ' गनायजाथाव नङाना समाजा नायो नों एक्टर जाबाय मा जानो नों एक्टर जानो हागौ थिगैनो खिन्थु नोंनि मोगथां जिउआव नों माबायदि रल प्ले खालामो बेखौथ' समाजा नायोना बिजिरोना हा बे आरोना गतिके नोङो जुदि सिनेमायाव मोजां एक्टिं रल खालामोब्ला मोजां रल प्ले खालामोब्ला नोंनि मोगथां जिउआव रलफ्राबो जानांगोन जेरै नों न'खरनि गुलाय गुजायखौ दिन्थिनानै होयो समाजनि माखासे बेखार लाइमोन सेंग्रा सिख्ला बुजायनाय मानाय माखासे बाथ्रा लायो जौ सिगारेट सोबनायनि बाथ्राफोरखौ बाहाय देखायनानै होयो गोबां बाथ्रा बैफोर पइन्ट्सफोरखौ देखायनानै होसेयाव मा दिनै बैखौबो बिथांमोनखौबो एक्टर्सफोरखौबो दा नायनाया बेयाव जाय रायजो राजाफ्रा ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाया बिसो बिखाखौ जुदि माब्रैबा बिथांमोना इउनिटि खालामनो हागोन आरो दिनैनि थारिखआवथ' जों नुदों फैलाजिउ बरग'यारिया मैया मोनसे बाथ्रा बुंदों मोजां मोनदां नोंगौ बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ आं बाहाय रिपिट खालामफिनला जे जोंनि गेजेरावहाय बर' हारिनि गेजेराव जोंनि मोनफ्रोमबो आफादफ्रावनो जायखि संगठनाव जायाब्ला सोरबा सोरबा एसे एनै माने राजनितिक दा भाब फैजोब्बाय नालाय बयबो राजखान्थियाव एसे नैबे सासे नैबेजों दङ नैबे सासे बेजों दं थाखायो बिदिया दा बे थाइनि गेजेराव बाथ्राफ्रा एसे दान्थे जालायनायावनो ससियेल मिडियायाव नों एसे लिरबाथाय ससियेल मिडियायाव नों बुंबाथाय बिनिथ' रिउमार जाबायना आरो बिनो गोसारबायना बे आरो बाथ्राया दा बिदिजोंनो भाइरेल जानाय माबा जानाय बाथ्राफ्रा बेयावनो फैयो आरोखि ओंखायनो स' जेखियानो जायाथों मानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं पार्सनेलि आं एसे बर' सुबुं हिसाबै आङो बेफोरबायदि जाजानायखौ आं लुबैयो आंनि खोलोबनिफ्राय आरो आंबो बेखौ लुबैयो नोंथाङा जुदि सिनेमाफ्राव जुदि नोंथाङा सिनेमानि सासे एक्टरब्ला नोंथाङा जुदि एक्टर हिसाबै जुदि खामानि मावोब्ला नोंथांनि मोगथां जिउनि आखुथायाबो बेखौबो साबधान होखा नोंथाङा जुदि सिनेमायावल' मोजां एक्टिं खालामनानै मोगथां जिउआव नोङो सिखाव गुन्दा दाखायत बा बे जानाय नङा आरो बिदिखौ बिखायाबो नायनांगोन बिखायाबो एक्सेप्ट खालामनांगोन बिखाया बेखौ हयथ' इगनरबो खालामनो गोनां जाना फैगोन नङाब्ला सानसे समाव हयथ' माने बर' समाजानो बर' सावथुन मुलुगखौ मुगैगोन स' बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै जों बयबो बुजिलायो हिसाबै मानसिफोरखौ जों नायनांगोन जायनि फलाव दिनै गोबां बाथ्रा बुंदों सिगां समाव जों नुबाय गेमस्रि बिनानावमोनखौ बैखौ खालामनाय माने बिथांमोना माखासे गावसिनि माने पार्सनेलि बिथांमोननिया माने लाभ रिलेसन्सनाव थालायनानै माखासे जाथाय जानानै थांबाय बेखौ जों बुंनांगौ दरखार गैया मानोना मानसिया माने आथिं थोंब्रै जुनाराबो गाद्लिनोब्ला होननाय मोनसे बाथ्रा दं आरो जोंलाय आथिं थोंनैसो मानो गालिना दा जों बेफोरबायदिखौ जों बुजिलायनो हायोबा सुद्रायलायनो हायोब्ला जोंनि सावथुन मुलुगा देरैनि जौगायैनि खुनु बाथ्रायानो फैया 100% सानसे गुबुन सावथुनफोरबायदि जौगागोन स' गतिके बेफोरबायदि बिखानि सोद्रोमाफ्रा गावजों गाव नांलायलायनाय फिल्म प्रडिउसारफोरजों आरो बिखानि सोद्रोमाफोरजों बेफोरबायदि जों कन्ट्रभार्सियेल थानाया जेराव गोमायोब्ला मोजां ना मा होनो रायजो राजा नोंथांमोन आंनि थाखाय आं बेखिनिखौ बुंबाय आरोखि